हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बरायलायबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन माने आथिमंगल जाहैनो थांनो नागिरदों आरो रुनिखाथायाव। रुनिखाथा माने माबा दरगावआव आरो। ओमफ्राय दा जोङो बेयावनो थांनो नागिरदों। ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों सेयार खालामबाय, नोंथांमोनहा नायलांबाय थादो। ओमफ्राय माने बिजावजालिनि बिनानाव जायो आरो, बेनि आथिमंगल दङ, बेवहाय थांनो नागिरदों। होमबा नोंथांमोनहा नायलांबाय था। रेडि जाखाजोब्बाय नै। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। माने काजलगाव मोनबाय, काजलगाव अखासो हागासिनो। ओमफ्राय जोंहा गिफ्ट बायखांबाय। ओमफ्राय गिफ्ट बायनायखौ देखायबाय थायासै आङो अखा हानायखाय। आंनोबा ओंखामखौनो संनो रोङाखै, बिनि 300-350नि बे बायना आं साननानै बायाखै। जोंना ड्राइभारा हाय होनदो। गावहाल गय जादों। दा नुखादों नै लामाखौ। गोदान नामा? मोनफैबाय हा माबायाव आथिमंगलाव मोनफैबाय। गैया, दाबो देलायखाङा बेना बिमाया। आथिमंगलाव साहा लोंखांबाय। ओमफ्राय बिसिनाव थांसै दा, मा मा जाहोयो। आयौ नै बिमाया जोंनो माबा लानाय नुबाय नालाय खम नङा। गावदां आबैमोनाव थांसै ना, आबैनाव थांसै ना। ओरै गोबोरदों। हाय होनलाय, हाय होनलाय। आबैनाव थांसै, आबैनाव बेदर जाहैसै ना, दद' जाहैसै ना। आबैनाव फैदों ना, जोङो मा होनो हाबायाव ओंखाम जाबोथ'वासै आरो। बेवहाय माबा माबि बेदर सेदर जानानैसो दाहाय ओंखाम जाहैफिनसै। ओमफ्राय थांसै ना दे नै। अमा बिथै जाग्रोसै, ओमफ्रायसो ओंखाम जाहैफिनसै। लाइटबो गैयाहाय, कारेन्टबो गैयानो बिसिना। अखा खोरोमनायजों गाज्रि जादोंनो। मा जादों? अमा बिबु, अमा बेदर। जानायाव रायलायनो टाइम गैया दै। लाबोनानै हनै गाबनो नागिरबाय। जानाया देरसिन जानाया। मोजांबाय। गोथाव। गोथाव मोनदों। ना जाबावसै ना नालाय। ना जाबावसै। बेदरा गैला। बिदिखौ जाबाय आं। बेदरखौ जाखांबाय। एबाराव जानोसै ना, ना खर' फ्राय। दा ओंखाम जाहैनो हानाय नंला आथिमंगलाव। बेखौ जायै जायै बेदरबो जाबाय, नाबो जाबाय। एसे हजम खालामनानैसो आथिमंगलाव जाहैनोसै ओंखामखौ। एसे उखैगानाय मोनबाय आं। सोहरबायना मेथाइ जाबानो जायोमोन नों जाहैबाय दा। खौ माने बिदि खर'खौसो गोथाव मोनो आङो, जानो मोजां जायो। आराम थांसै दसे जिरायनोसै। माबाया मोदोमफोरा बारा मोजां जाया, खर'आनो मोजांसिन जानो। फाग्लि बुरिखौ गोसोखांबाय। होमबा जाग्रोसै दे लोगोफोर, दाहाय ओंखाम जानायाव लोगो मोनफिनगोन। बेखौ जाग्रोसै नाखौ, ओमफ्राय दा ओंखाम जाहैबा देखायफिनबावगोन नोंसोरनो। नायलांबाय था, नायनो बानो नाङा। गावजों गाव नायलायनांगौ। ने जेबो थाङा। थोरसि लाबायदां। मोनसे जाखांबाय, मोनसे जाबावसिनो। माबाय मबाइल थांगोन। ज'नो थांसै दा जोङो आथिमंगलाव ओंखाम जानो थांफिनसै। खाथियाव जबाय थाबानोथ' थायोथ'। माबा माबि बेदर ना जाखांबाय, ओमफ्राय दसे थाबाय। गथ'खौ नांला। ओमफ्राय दा मा होनो ओंखाम जाहैफिनसै आरो ओमफ्राय आरो दा माबा माबि लांनो फैफिनसै नारजि नुरजि। हिनजाव गोदाना नै ओंखाम जादों। नै बेयो जोंनि बेवाइ होनाय खेबनांगौनो। नै हौवा गोदाना ओंखाम जागासिनो। माला फैया? दहायसो बावाखै। ए नोंस्राबो ओंखाम जादों? बेसेबां थांथारो बियो? बेनाबो माबा दङ, चेनेल दङ नालाय। प्रमिला हाफां। साबसक्राइब खालामना हो दे आंनि लोगोफोरा बेनिखौबो। दैया जोंना दै लाबोलायखायो, बेमारि जायो मानसिफ्रा दै लाबोलायखानाय। लाखिलाय बोरै ओंखाम लांग्रा हा नों बेदरखौ हानबाय। आंनि बेदर खाव। जानाय लांबाय हटेला। यारा थाल्लागानो दङ। बोरै थिनबावनांगौ जाया नामा? माथो ओंखाम जाग्राया मालाय मालायसो मालाय जायैखौनो थाखागासिनो। गावहा फैबानो जाबाय। हौवा खोमा गैया नोंना। टमेट' लागोन मौसुमि लाया? हिनजाव गोदान हौवा गोदान। आंनि नङा। मा मा ओंख्रि मोनजादों दा? फिसाजोआ लोमजादों सानदों। खोनाहरलाय। आं नांला मा माबि जानाय ओमफ्राय होनोबाबो गोजान होखायो जौखौलाय। औ नों नारजिखौ सोदो, नारजिया एसेल' लाखिनो। बिजौखौ खायो ने? अमा बेदर गोरानजों जाहैनोसै जोङो बेखौ ना? अमा बेदर लांदोंथ' दहाय। मोजां जादों। आं भाजा जानो। बे खाथं खेबलाय जोंखौ।